हेल' नै लोगोफोर नै लोगोफोर जोंहा फुंनि एम्फौ सारि लाथाया पासथा जाबाय मोनदों सारि आरोना पासथा ओमफ्राय मा जादों मोनथिदो सारिथासिम लोगोफोर सोरां नै थाराखै सोरां आरोना स्रायाखै लोगोफोर आरोना ओमफ्राय सारिथा गोमोन बाजिदों आरोना हमगासिनो आरोना नै एसेबां फुङावनो मना मोनना मना होदोंना हमनानै लोगोफोर आंखौ बाजैया उथिदो होनना फोजा हरदों मोग्रामसो एसेबां खारदों फुङावनो आरोना फैदो आरोना दिनै मनायावबो हमना दोनदों गियाखै थिं बारा प्लास्टिकआवबो आरो लिल्लाला जाद्रायाखै बैथिंजायबो खोनसेबो हमगासिनो ओमफ्राय गोमोन आरोना ओमफ्राय आंहा हमगासिनो लोगोफोर मेगनानो गिवा ओरैबायदि सिले जाथारदों जाना दं आरोना आरोना हमनो हराव जों ओमफ्राय थेवबो उन्दुबाय नालाय उफाय गैया बेबायदि नै सिलाय जानायखौ हमगासिनो आरोना ओमफ्राय सोरबा लाफेर मोनदोंबा खोन्थाहरदों आरोना थान्दायाव गोजां बोथोराव एम्फौआ बेबायदि मोनो होननानै खोन्थादों आरोना ओरैबायदि मानसिफोरा हमगासिनो आरोना ओमफ्राय ओइथिंबो जोंहा बिलिभ हमदों खालामलायलायाखै आरोना इथिंबो मानोबा बिदि हमदों मोनदों आंबो आयं हमदों हमदों आंबो बाजैबो गासैबो हमदों आरोना थेवबो हमख' आसरित हायाखै मोनदों आरोना आरोना ओमफ्राय उफायथो गैया लाना लादों हरनिफ्रायनो नालाय मोनबाय खोमा जेनेबा सिखारखानांसिगोन आरोना गोजां मेगन बोथोराव मोदै बेबायदि जासिगोन मोनो होनना दिनै मोनथियाखैमोन सानखुमादों आरो आरोना जोंहा आं लोगोफोर सारिथायाव फैनायाव ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला आद्रा फल' जालायलायदों खालाम उन्दुनायानो साबसक्राइब खालाम लोगोफोर दे बिदिब्ला बाय बाय